सरकाराव थानानै जा गोसो बेखौनो मावब्ला बे बेसेबां गनायजाथावना रायजोफोर नायदो नोंथांमोना আসল ধ্বংস কৰোতাৰ গডফাদাৰ অৰ্থাৎ ব্ৰিটিছৰ শাসক দল UPPLই জড়িত হৈ আছে ৰাষ্ট্ৰীয় উদ্যান ঘোষিত চিকনা জহুলাওৰ ধ্বংস কাৰ্যত नैबे आइजोआ मा बुंदों नोंथांमोना ससे खोनासंना लायोब्ला थारैनो मोनथिनो मोनगोन मानि फारसे इसारा होगासिनो दङ কি কথা কৈ আছে আপুনি ইয়াতে আহি জংগলত আহি আমাৰ জংগল ধ্বংস কৰি মাৰি আছে কি কৰি আছে फैला जे बरगयारि जोंदाव बड'सा रबि नार्जारि बड' फिल्म फेयर एवार्डखौ लानानैहाय गोबां बाथ्रा सोराङाव फैदों दा जाथाया मा एक्चुअली आंबो बिराद मोजाङै मोनथिया नाथाय नुगासिनो दं ससियेल मिडियायावहाय गोबांथार पोस्ट बयबो होलागासिनो दं आरो गोबां नायदोंबो आंबो बोरैबा नायसनफ्लांदों नाथाय आं सान्दों बिथांमोननि जे प्रब्लेम बियो बिराद गिदिरबो नङा आरो बोरैबा साननो थाङोब्ला बेलाफारसेथिं नायोब्ला पलिटिक्सखौनो बेफोरबायदि मोनसे इन्डास्ट्रि जिहेतु जौगाफुगासिनो दं बेवहाय माखासे सुजुग सुबिदाखौ लानांगौ जाखिनि सरकारनिफ्राय मोनथाय दङ इन्डास्ट्रि हिसाबै बेवहाय नाथाय माखासे पार्सलिटि जुदि खालामदोंब्ला आं सानो बेखौ स्टप खालामनांगौ जाहाथे माने मोनसे फ्रि आरो फेयर बयजोंबोहाय माने एखे टलारेन्सखौ खालामो जाहाथे बयबो बे सुबिदाखौ लानो हायो जिहेतु बयबो खस्थ'नि गेजेरजों फिल्म दिनै बर'नि गेजेरावहाय गोबां मोजां मोजां सावथुन दिहुनगासिनो दङ दा बिदि बेलायाव डाइरेक्टलि थारमाने जोंहा फैला जे बरगयारि सारनि फारसे बे बाथ्रा सिखांनाया कमन बाथ्रा मानोना बिथाङाबो दिनैनि समावहाय पलिटिकेलि बिथाङाबो गोबां इनभल्भ थायो नालाय पार्टी जानानै पार्टीनि हिसाबै बिथाङा गोबां केम्पेइनबो खालामो प्रसारबो खालामो गोबां बाथ्राबो बुङो दा बेनिखायनो बिदि सन्देहबो जानांगौ जायो सन्देह जानांगौ नाथाय आं एक्चुअली मिथिया बेनिखायनो आं बेनि गेजेरावहाय हाबनोबो लुगैयाखै बेनि फारसे बुंनोबो लुगैयाखै नाथाय जोंदाव बड'सा रबि नार्जारि मोननि गेजेराव जे बाथ्रा एक्सचेन्ज खालामलायनाय बे फंसे बुङो बेनि उनाव बे फंसे बुंहरफिनो बिदि खालामस्लायस्लाय बिथांमोना ज'है जिरायनानै मोजाङै सावरायलायनानै लायोब्ला सल्भ जालांगोन ओमफ्राय बे जितु हाग्रा ना सिखना जोहोलाव पार्कनि जे हाग्राखौहाय फोजोबस्रांनाय दानस्रांनाय बेवहाय न' लुहैनाय बेफोरो मानो जानो मोन्दों दिनै गोबां डिपार्टमेन्टनि नोजोराव दिनै न' लुखांलायनो हालायनाय इमान गिदिर गिदिर दंफां दानलायनाय मानोथो नायबाय थानाय दा बेवहाय नोंथांमोना अलरेडि गोबांथार भिडिअ'हाय नुबाय जानांगौ निउसाव नुबाय जानांगौ बा नुवाखैब्ला आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों नैबे जितु फ्लेग बे फ्लेगा बोरै मोनहैखो बेवहाय दा फ्लेगखौ लानानै दा बिथांमोना होनगोन जे सोरबा कनस्पिरेसि खालामनानै प्रपेगेन्डा बानायनो नागिरदों सोरबा खैसार खालामदों ओरै थोरै स' बेबायदि बाथ्राया सिखांगोन नाथाय बिथांमोना थारैनो सोरनि बा सापर्ट नङाब्ला बेबायदि एथ' हाग्रा मोनसेखौ फोस्रांनो साहसखौ बबेनिफ्राय मोनखो दा बिथांमोना जितु जोंनियाव खोनानोबो मोनदों नोंथांमोना बेखौ नायनो मोनसिगोन जंगলত आহি আমাৰ जंगल ধ্বংস কৰি मारि আছে কি কৰি আছে स' बेवहाय क्लियारलि बुंदों जे फेरेंगा सारनो खोन्थागोन बेबायदि दा फरेस्टनि जायो बे फरेस्ट गार्ड बिथाङा गावनि भिडिअ'नि गेजेरजोंहाय बे खोथाखौ शेयार खालामहरदों दा बेवहाय जाय बिथांमोना हाग्रा बोस्रांनानै थाहैदों बिथांमोनाबो गोबां बायदिसिना बाथ्रा बुंदों दा बे जाथाया मा एक्चुअलि स' नोंथांमोना नैबे भिडिअ'खौ ससे नायलांबावदो आंहा बेनि फारसे गोबांथार बुंनो दं होननानै सानाखै नाथाय जोङो नुयो सम जे एभिक्सन ड्राइभ जितु खालामो आरो बिथांमोना जुदि फज'योब्ला बेवहाय मा रहस्य दं दा दिनै बिसायख'थि खाथि सफैनायखाय बिथांमोना माखासे सिम्पेथि लानो थाखाय बेफोरबायदि खामानिखौहाय मावनो खाबु होदों नामा स' जियानो हक ओमफ्राय मैयानि जितु आङो क्लेरिफिकेसन भिडिअ होदोंमोन खाम्फा बरगयारि सारनि बे थारैनो सैथो गोबां सिक्रेटमोन किसुमान बाथ्राखौ शेयार खालामनो होआखै स' आं खालामनो हायाखै आंनाव फुल बिथांजों सावरायलायनाय बाथ्राफोर दङ एन्ड इभेन सोरजों सावरायदों बेखौबो आं मेनसन खालामनो हाया जितु बिथाङा प्राइभेसिखौ मेनटेन खालामनो खोन्थानायलाय आरो नोंथांमोना बेखौ इयुननि समावहाय मोनथिनो मोनगोन जितु बिसायख'थिया खाथि बिथाङा केम्पेइन खालामगोन ना खालामा नोंथांमोना मोगथाङावनो नुनो मोनसिगोन
आरो बेनि फारसे आरो गोबांथार बाथ्रा सावरायबावनांगौ दङ होननानै आं सानाखै फुजा मोनसे दङ न'आवहाय ओंखायनो आं दा एसे आथुरबो जादों स' भिडिअखौ बारा गोलाव खालामला नैबेसेनोसै नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय